दा बेनि सायावनो आङो गिबियै जेखौ आङो एवारनेस खालामबाय उन्दै उनलाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै दा बेनि हाबाफारि मावनायनि गिबियै आङो नोंथांमोनखौ धन्यबाद जासिग्रोबाय। दा आङो दिनैनि बे जेखिनि माने मक ड्रिल होदों बांग्रि मावनाय आरो अर खामनाय आरो बिसोरल' नङा हयथ' जोंहा मिथिंगायारि दैबाना मिथिंगायारि बारहुंखा बेफोर थासारिबो दंबावोमोन नाथाय बे मोननैखौल' लानो होनायाव आं बे मोननैखौल' लानाय जाबाय। दा बे जाबाय बांग्रि मावनाय जेरै बांग्रिखौ जों मिथिखानानै थाया हरखाब मानसिनाव माब्ला अर खामफ्लांगोन बेखौबो जों मिथिखाया। दा गिबियै आं दहाय खालामदों बेवहाय बांग्रि मावनायनि सायाव जों माब्लाबा मिथिखायै हरखाब बांग्रिया जेब्ला मावगोन जों जिखुनु समाव जेरावखि थाया मानो बांग्रिया मावनो हागौ। जों जेब्ला मालाबा बे उन्दै गथ'सा लाइमोन गथ'साफोरखौ लानानै जुदि जों एथ' बुरजा गथ'फोरनि गारजेनफोरखौ लानानै दा आंनाव 77 गथ'फोर दङ बेनि गेजेराव दिनै 64 फैदों। दा बेखिनिजों दहाय जोङो थाखो खथायाव थाखो लाबाय थानाय समावनो हरखाब मोनसे बांग्रि मावनाय थासारि जों खालामबाय। बे थासारिजों बेहाय जोङो उन्दै उनलाफोरखौ माबादि गावनि जिबननि रैखाथि देहानि रैखाथि मोनो बेफोरखौ लानानै जों थाखो खथायाव मोनसे बांग्रि मावनायनि सायाव बोरै जों थाखोमानांगौ गावनि जिउखौ बोरै रैखा खालामनांगौ बेफोरखौ लानानै जोङो गथ' गथायखौ मोनसे एवारनेस होखानाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे एक्टिभिटिस खालामबाय। आरो बे एक्टिभिटिस खालामनायजों उन्दैसाफोराबो हयथ' बिदि खालामनो मोनोब्ला बांग्रि मावब्ला थारैनो बे गोजौनि सिलिं थिलिं बायदिसिना गनगनला गोग्लैदेरोब्ला निसय बिसोर सिङाव हाबनानै थाबाय बांग्रि मावफुनाय समाव रेगाव टेबोल सिङाव डेस्क सिङाव आरो सोरबाबा हयथ' लेखा बेगफोरखौ सायाव रुजुनानै थायोब्ला गोजौनि गोग्लैबोनाय सिलिंनि बिटफ्रा बा सिलिं फिसा फिसौ थुख्राफ्रा नांफैयोब्ला खर'आव बे बेगआबो सेफटि खालामगोन लोगोसे बे सिङाव हाबब्लाथ' बहुद सेफटिखासै। दा बेफोरबादिनि थाखायनो बे अनजाग्रा उन्दै गथ'फोरखौ जों मिथिस' हायै समाव माब्लाबाफोर जायोब्ला जेरै गावनि जिउ देहाखौ बासायनांगौ बिनि सायाव फुल बिसोरनो माने मोनसे गावारि जिउ रैखाथिनि थाखाय एवारनेसखौ होनाय जाबाय आरो सांग्रांथिखौ। बे सांग्रांथि होनाया जोङो जोंनि फरायसालियावल' नङा दाब जायगाफ्राव सोरबा खालामखोना खालामजा आं मिथिस'ला नाथाय सरकारा थोंजोङै थांखि जानाय बादि आंनि गुदि फरायसालि बे मायनावफुरि गुदि फरायसालिखौ बिथोन हरनायलाय आं बेखिनि हाबाफारिखौ बानायनाय जाबाय। दा बेजों लोगोसे जोंहा अर खामनायबो दङमोन। अर खामब्ला मानसिया बोरै रैखाथि जानांगौ गावखौ गावबो रैखाथि खालामनो हायो आरो गुबुनाबो रैखाथि खालामनो हायो अर खामनाय बेलायाव। जों दा बेवहाय सासे हौवासा गथ'खौ एसे टेलेन्टखा गथ'खौ नायनानै जों खामानि मावनो होदों। जेरै माने अर खामनायनि गेजेरजोंनो बियो गाब्राया गाबख्रावा बहाबा खारलायालासे गावखौनो मोनसे सिन्था खालामना मोनदांनानै बियो मा अरा बोरैबा दाबसे आखाइयाव खामबायबा बेखौ मा उन्दुनानै दाब्लाङै उन्दुनानै माने रलिं होलांनांगौ आरो फाल्थायलांनांगौ अब्ला बे अर खामनाया मानसिनि मोदोमनि होसिननाय आरो फारसे हाग्रा गोथाङा जों हाग्रा गोथांखौ लानानै खालामदों एवारनेसखौ। हाग्रा गोथाङाबो फारसे गिसिखा हिसाबै थाब जोदोब देरबाय बेफोरबादिजों बे खामनाय जिनिसा गोमालाङो। आरो जुदि बे अर खोमोरग्रा जिनिस जुदि थाफायोबा जों गावनाय समफ्राव मोखां गन्थंफ्राव नांजानो हागौ नंनानै एसे थालजों जोङो माने गेसखौ गावाखिसै। अब्लाबो जोंनाव दा मा अर खामनायाबो रोखोम दंबावो मानसिनावल' खामालासिनो बबेबा मोनसे जायगानो खामबाय खामोब्ला बिनि रैखाथिखौ होनो जोंहा नै फायार दंखायो फायार आरो गेसआ हनै बारेन्दा दराव रेडि दोनखाजोबदों जों बेखौ बाहायनाङाखिसै। बाल्थिंफ्राव दोननाय बाला आरोबा दै मोननो थाखाय जों बाल्थिंखौ नांगौ बे बाल्थिंजोंबो दै लानानै जों खोमोरनो हानाय बेबस्था थायो। खिन्थु नैबे फायाराव जोङो बालाखौ सारा टाइमाव दोनो गासै टाइमावनो बालाखौ दोनखानाय जायो जाहाथे बहाबा माबा मोनसे जों मिथिस्लाबै अर खाममारोबा जों बे बालाखौ सारनानै दसेनि थाखाय अरखौ नामायनो हायो बेबायदि। आथिखालाव साबसे फरायसाफोर दं।